दे बिदिब्ला मेगन सिखो मेगन सिखो आहा रे हे आफा दिनैनि बे गोथाव सामुगोबा सानाव नों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव हान्थु खेरायनानै निमाहा बिनो सानबाय। हे आफा इसोर बोराइ आंखौ निमाहा हो, आंखौ निमाहा हो, आंखौ निमाहा हो। सत्य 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 हे आफा इसोर नों गावखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बावसोमनांगोन। नों गावखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बावसोमनांगोन। नों गावखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बावसोमनांगोन। गोथौयै गोसोखां नों सोर, नों सोर, नों सोर। नोंखौ बे बुहुमाव सोर लाबोखो, सोर दैथायबोखो, सोर दैथायहरखो? बे बुहुमाव नोंखौ सोर लाबोखो? आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव गावखौ बावसोमनानै गोसोखां बे बुहुमाव फैयैनि सिगां नों सोरमोन, नों सोरमोन, नों मामोन, नों बहा दंमोन, नोंखौ सोर बे बुहुमाव लाबोखो, सोर दैथायहरखो? नों गोसोखां गोथौ सान्थौजों सानखांनो सोलों। हे आफा इसोर बोराइ गावखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बावसोमनांगोन। नों गोसोखां नों सोर, नों सोर, नों सोर। जोनोम जायैनि सिगां नों सोरमोन, नों बहा दंमोन, नों बहा दंहैयोमोन? नों गावखौ बावसोम, आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव बावसोम, ध्यान खालाम, गोथौ सान्थौजों सानखांहर। जोनोम जायैनि सिगां नों सोरमोन, नों सोरमोन, नों सोरमोन? नोंखौ बे बुहुमाव लाबोग्रायानो जाबाय बिमा गुरु बिफा गुरु, दैथायहरग्रायानो जाबाय आफा इसोर बोराइ बाथौ। बोराइ बाथौआ बे बुहुमाव नोंखौ दैथायहरदों आरो बिमा गुरु बिफा गुरुआ जोनोम होदों, खांदों बादों फेदेरदों फोलावदों। गोसोखां आयै आफा बिमा गुरु बिफा गुरु गुदा गोरबोआव लानानै नोंखौ खांबाय, जोनोम होबाय, खांबाय बाबाय फेदेरबाय फोलावबाय। बिफा गुरु बिफाया दाब दाब जायगायाव थांनानै नोंनि थाखाय आदार बुथुमना होफैबाय। हे बाथौसा इसे अनसायहर, इसे गोसोखां बिमा गुरु बिफा गुरु, इसे गोसोखां। हे बाथौसा नों सोर, नों सोरमोन, नों बहा दंमोन,
दिनै बे बुहुमाव नोंखौ सोर लाबोखो सोर दैथायहरखो गोसोखां आयै आयै आया गुदान गोरबोआव लानानै नोंखौ जोनोम होबाय जोनोम होनायनि उनाव फेदेरबाय फोलावबाय आलो आलो खांबाय बाबाय लोगोसे आफाया दाब दाब जायगायाव थांनानै नोंनि थाखाय आदार बुथुमना होफैबाय गोसोखां नों गाव गोसोखां बिफा गुरुखौ गोसोखां जोनोमगिरि आइ आफा बे जोनोमगिरि खांगिरि बागिरि बिमा गुरु बिफा गुरुखौ आलाय सिलाय खालामफ्लांबाय आखाइजों आथिंजों खालामफ्लांबाय आइ आफाखौ सैया सुखुवा खालामफ्लांबाय बेफोर गासैबो बे पापनि साजायनिफ्राय बारग'नो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव निमाहा बिनांगोन अहंकार गोसोखौ जानगार दोननानै सैथो गोसोखौ बजबना लानानै दिनैनि बे निमाहानि हाबाफारियाव गोसो गोथारै निमाहा बिनांगोन नङाब्ला पापनि साजायनिफ्राय बारग'नाय नङा हे बाथौसा गोसोखां नों गोथौ सान्थौजों गोसोखां आइखौ बुफ्लांबाय आफाखौ रायफ्लांबाय आइ आफाखौ आलाय सिलाय खालामफ्लांबाय आइ आफाखौ नागारनानै जुदा जाफ्लांबाय ओंखाम बोथिसेनि थाखाय रायफ्लांबाय फैसा एसेनि थाखाय बुफ्लांबाय हा सम्पदनि थाखाय रायफ्लांबाय आइ आफाखौ आलाय सिलाय खालामफ्लांबाय हे बाथौसा बेफोर गासैबो बेफोर गोरोन्थि बे पापनि साजायनिफ्राय बारग'नो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव निमाहा बिनांगोन हे बाथौसा आइ बायदि अनसुलि बुहुमाव गैया आइ बायदि आफा बायदि अनसुला बुहुमाव गैया जोनोमगिरि खांगिरि बागिरि आइ आफाखौ आलाय सिलाय खालामफैबाय आथिंजों आखाइजों आलाय सिलाय खालामफ्लांबाय सैया सुखुवा खालामफ्लांबाय आइखौ बुफ्लांबाय आफाखौ रायफ्लांबाय आइ आफाखौ दोननानै जुदा जाफ्लांबाय बेफोर गोरोन्थि बेफोर गासैबो बे पापनि साजायनिफ्राय बारग'नो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव निमाहा बिनांगोन नङाब्ला जिउआव उदां मोननाय नङा नङाब्ला जिउआ मुक्ति मोननाय नङा नङाब्ला जिउआ साजायनिफ्राय बारग'नाय नङा आंनि गोरोन्थिनि थाखाय आइया थैलांबाय आफाया थैलांबाय बेराम जानाय समावबो नायफिननो रोङाखिसै आं अन्थाइ बिखा नों आफा बोराइ बाथौनि बोसोनखौ मानियालासिनो आलाय सिलाय खालामफ्लांबाय आंनि इनाय अत्याचारनि थाखाय आइ आफाया गोमालांबाय हे आफा इसोर बोराइ बाथौ बे गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होनांगोन बे पापनि साजायनिफ्राय आंखौ उदां खालामथारनांगोन हे आफा
아파 있을 바라 아예 गोमालांबाय आफा गोमालांबाय नोंसोर बहा दंहैयो नोंसोरनि सिया बहा दंहैयो हे आये नोंसोर गोथां थानायमोनब्ला दिनै आंजों लोगोसे बे निमाहानि हाबाफारियाव खौसेयैनो निमाहा बिनो हागौ आंनि गोरोन्थिनि थाखाय दिनै आफा नोंसोर गोमालांबाय आफानि सिया बहा दंहैयो आइ आफा गोमालांनाय बिसोरनि आत्माया बहा दंहैयो हे बाथौ फिसा गोसोखां इसे गोथौ सान्थौजों गोसोखां गावखौ आफा इसोर बोराइ बाथौ सेराव बावसोमनांगौ बावसोमनानै गाबखांनांगोन गोसोखौ